बिरबाय था नों बिरबाय था। जय बोरै बोरैनि। सिगाङाव जाबाय, सिगाङाव मोसा, सिगाङाव बाय, सिगाङाव। खुलुमबाय खौरांगिरि बिथांमोननिसिम, आंनि बोरिमुनि गामिनि गासै रायजो राजानिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ सिबिनाय थाबाय। दा जोंहा दिनैनि बे सेखाथि माइनाव फोरबो, बे माइनाव फोरबो फालिनाय सान, बे माइनाव फोरबो फालिनाय सानाव जोंहा जोंनि बोरिमुनि गामियाबो नै जोंहा बिमा माइनावखौ बावथिनो लादों आरो जोंहा बोरिमुनि गामिनि गासै रायजो राजा खौसे जानानै बे बिमा दिनैनि बे सानखौ जोंहा गाजा गोमजायै फालिलांनो हागोनखौ आं मिजिंथिनानै जोंहा दिनै बे मेलखौ सेखाथि माइनाव फोरबोखौ जोंहा बावनो आखायाव बाथौ धोरोम हिसाबै सेखाथि माइनाव फोरबो फालिनाय बे जाबाय जोंहा मैया आसिन दाननि जोबथा अक्ट' बे सानाव जोंहा मोनाबिलि समाव जोंहा न' न' जोंहा आलारि बाथि फोजोंनानै जोंहा बिमा माइनावखौ मोगथां मुलुगाव जोनोम मोनो मोजाङै मोजां जोनोम होनो हाथों होननानै जोंहा गासा सावबाय। आरो जोंहा दिनैनि बे सानाव जोंहा सेखाथि 1 अक्ट' सानाव बे जोंहा बेखौनो फालियोदि जोंहा बिमा माइनाव गावनि गोरबोआव थानाय गथ'खौ मोगथां मुलुगाव मोजाङैनो मोजां जोनोम होनो हानायनि थाखाय जोंहा दे सेखाथि माइनावफोरखौ फालिनाय जायो। जोंहा माइनावखौ बेनिखौ हरनाय जायोदि जोंहा जोंनि जोंहा गामिनि खेराइसालि जोंहा गासै रायजो राजायानो जोंहा बिमा माइनावखौ हाखर दैखरनिफ्राय जोंहा बुरखांना लाबोनानै जोंहा बयनिबो न' न' हरनाय जायो। मानो होनोब्ला जोंहा जोंनि गासै न'खरखौ अरायबो गांगा होना उखै होना गथ' गथायखौ सुख सान्थि आलो गोजोन लाखिनो थाखाय जोंहा बे बिमा माइनावखौ न' न' राननानै हरनाय जायो। दिनैनि दिनाव लाइमोनफोरखौ बाहागो लानाय नुनो मोननाय बेनो जादोंदि जोंहा मानो होनोब्ला जोंहा बिमा बिफानिनो गासै बेयाव गोबां गोरोन्थि दङ। मानो होनोब्ला जोंहा बिमा बिफाया गावनि गथ' गथायफोरखौ धोरोम सिबिनो जोंहा लाफाया। मानो होनोब्ला बिमा बिफाया गावबा गावनि गथ'खौ धोरोम सिबिनो लाफ्लायोब्लासो जोंहा गथ' गथाया धोरोमनि फारसे एसे सिबिनायखौ लाबोयो। आरो जोंहा बेबायदि धोरोम सिबिनो आखायाव लायाब्ला जोंहा जोंनि बाथौ धोरोमनि गासै बे साननायफोरानो फेलें जानो हागौ। बेनिखायनो जोङो आं सानो जोंहा जोंनि बिमा बिफायानो गावनि गथ' गथायखौ बाथौ धोरोम सिबिनो थाखाय थाग थियारि आरो हेफाजाब होनांगौ।